नोंनि खोथा खादोंमोन नों जिन्दिगिनो हाग्रामाखौ जेलाव सोनो हाया बिगुरजों फालायनानै थैसिगोन जेलाव सोनायलागि आं हाग्रामानि खिथु नांबाय थागोन जोंबो बेखौ सोनाय लोगो लोगो नोंखौ गावथारगोन जों गावथारनो नोङो गाव सोरलै नोङो गावथारग्रा आंखो आं चिरां दन बबे चिरांनि दन नों फायामोन आंखो गावथारग्रा नों चिराङाव फैनानै बांगाल दबेयाव बुनानै हरजाग्रा मानसिसो सोर नों फाया बुनार दांखो नों आंखो गावथारग्रा दैखान पिस्तल दङ नोंनियाव नोंनि मा दाय मावदों हाग्रामाखौ एथ' गाज्रि चुप बारा बाथ्रा बुंना नों सोरखौ गावथारग्रा नों खैजोन गावथारदो नों खैजोन गावथारदो हिम्मत दङ हाग्रामाया नैबे बड'लेण्ड टाइगारा आयेनगत भाबै नांबाय थागोन दरखार जायोबा सुप्रिम कर्टसिम थांगोन आं नों गावथारांखो नोङो हाग्रामाखौ नों जेलाव सोनो हाया जेलाव सोनो हाया बे आंनि बाथ्रा आं नांगोनथ' नोंहा मा जादों नोंनो फैखानदोंलै पिस्तला फैखानदों आं नों फैबा आं नोंखौ सिलाय आंनाव गैया आं बोरलाजोंसो गावगोन नोंखौ आवाज गैयैजोंसो नों गावथार नंखारनांगोन नोंनो फैखानदों आं बोरला थिरा गंनै गैखानदों नोंनियाव बोरला थिर गंनै दं आंनाव गैखानदों नोंनियाव अस्त्रआ बोरला थिर गंनै दं आंनाव नों खाननै थाबाव नोङो नोंनि न'आव पुलिस थांगासिनो दङ र' फैहो नों गावथार नंखारग्रा नोंनि एड्रेसखौ आङो 2 घन्टानि उनाव दिहुनगासिनो दङ दिहुन आङो फेसबुकआव होग्रोनि बे भइसआ सोरनि बे नाम्बारा सोरनि बास गावथार नंखारग्रा नों आंखो सोरलै नोङो गावथारग्रा बोरलाजोंसो गावगोन नोंखौ बोरलाजों मिथिबाय नों जिदो गाव मादो गाव नों आंखो गावथार नंखारदोथ' औ मा नों इउटुबार जानानै माने एथ' गाज्रि बेबायदि होनांगौलै एख' गाज्रि बुङाखै हाग्रामाया मोजां खामानि मावाखै बेनिखायनो बुंदों नोंहा बुंनो लागा बाथ्रा गैया इयाव नोंबो भिडिअ बानाय जों बिदिखौ नायनो सुखुवा दै नायनो सुखुवानि मानसि मा खालामनो नों आंखो जों बिटिसिनि मानसि जानानै जों बिदिखौ नायनो सुखुवा खैखान अस्त्र दङ नोंनाव बुंग्रो शाला खैखान अस्त्र दङ मा खालामनो नों इउटुबारनिफ्राय बाद होदो आं मानो बाद होनो नै गोदोरसो जानोसै नै रिपर्टारसो लाखिबोनोसै अलासामाव हाया नों हाया जिन्दगि नोंना फाइनाल जाया मानो जाया नों हाया मानो हाया नों मा खालामनो नों हालालै नों हाला दे गावथारग्रा नों र' फनखौ दोनग्रो र' केसखौ होग्रोनि गाबोन